मण्डलिनि साहा बागान अ बियो बियो गोथां सोमखोर खरामर हाजाबो हाया आयै नंगौथ' हनै ए बिसोरनाव क्ररपतिसो जानानै दं दा बिसोर मण्डलिया सिरि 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 हा आरो फान दंफांफ्रा औ औ औ ओरैबायदि औ लामायाबो बेजोंनो ने बेजोंनोखा बेजोंनोखा माने मिथिंगानि गेजेराव औ जिसुआ बुङासै गावनि सेलाफोरखौहाय औ उन्दुग्लेमनो आरो 5,000 मानसिखौ जाहोआसै होननायखौ रेफारेन्स लानानै हाजोनि सायाव सानडे स्कुलनि गथ'फोरखौ उन्दुग्लेम होनानै जाहोनायनि प्रग्राम अके सार थेंक इउ सार लामाया बेबायदि आरो बेबायदि नेचारेल गोदोबो जिसुनि उन बिदिनो थाबाय लांफादोंमोन हाजोआव औ बे सारमन अन दा माउन्ट अ बेवहाय जिसुआ अन्थाइ थाफायावहाय जिरायनानै औ मा होनो गाहाम बाथ्रानि मेन बिनि टिचिंखौ बे हाजोआवसो हैदों औ औ औ बिदि आरो